खुलुमबाय लोगोफोर आङो दिनैहाय मोनसे बुस्थु बानायगिरदों ऑरेंज मजिटो स' बिनिखायनो नैबे बुस्थुखौनो नायनानै लानाय पुदिना ओमफ्रायो निम्बु ऑरेंज आरो आइस क्यूब बेनिफ्राय नैबेजों आङो नैबे गनजों देगोन ओमफ्रायो बेयो जाहैबाय सुगार पाउडार आरोना गोदै पाउडार ओमफ्राय बेखौ आङो बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आंखौ नुवाबाबो माने बानायनायखौल' नायदो लोगोफोर दै नाम्बार पुदिना से मुश्किल नहीं है नहीं डालो नहीं डालो दा बेनिफ्राय बहाय निम्बुजों पुदिनाजों होना लाग्रोबाय आरोना सुगार salt जाबाय सदा एसे होबाय गाइसमोन बियो सिराप आरोना बेखौ एसे होनांगौ गाइसमोन निम्बु एसे सेबनानै होबाय दै बहाय निम्बु एसे होनांगौ हानि लोगोफोर बियो हानि स' लोगोफोर नोंथांमोननो देखायनानै होखाबाय आङो मा मा बुस्थु होनाय जायो माने फ्रेश माने फ्रुट मजिटो आरोना बियो बिदिनो सिरापनिबो थायो मजिटोफोरा ओमफ्राय बियो फिथाइनिफ्राय बानायनाय आरोना दा फिथाइ गुबैखौनो गोथां फ्रेश बानायनाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोनाबो लोंनो गोसोब्ला माने बिदिनो खालामनानै लोंनो हागोन आरो दै
बेनोसै लोगोफोर बाय बाय